जों दिनै बेलाइ नखा खामजा जोंनि खरकसा दाखुकजु शान्ति बाजारनि जेनरबो किसुखन आगे ससियेल मिडियायाव नुखाना जे बरंआव मैया फायना थाङै गंनि आक्रमण बायबा हायाखैबा गंनि उनाव हगारनानै बा जानानै थाङैनाय जेबाबो बेनि अबस्था नगै फायखा आं बेलाइ मखलै मुक्ति खालायवानि खाबाय दुखुबो नांखा आबाहायखाय जोंनि बर'नि जोंनि जे मैया फायना थाङै माहाय अबस्था रङै दङ बिनि मकल जे कायनि दं माने कायनिसे मकल करिखा यागु खायसा एकदम अलरेडि थांजां ननि मानो जनानै नायथ'जा ओमफ्राय जों माहाय बियाला दंथ'थैबो माहाय दसाव खायफानाव आबान बिसिंथै जों जोंनि जिहेतु जीवन दङ बा जाना बागै जों जीवन संग्रामाव मा खायो ओमफ्राय आं दाबो नखराव कयनाय जे बर'नाव जे मानसिया नाव जथन आं जे मानबिक हिसाबै नाव फाइ बनत सुबाना अंखौ सोरबा रां फैसा बाय हायाखाबा जारा रां फैसा रेमे एकबा बनबिनि मुताय रमा प्रार्थना खायनायफानो इसोरनो प्रार्थना खायफानो बनत सुबाना अंखौ बिनि जे सिरियास कन्डिशन नगै आं बेलाय खामजाक जे माहाय दिनै ताबुक सुख दिनै रग माहायके गंने बाय आक्रमण खायजागै बलङ निजे जान थैथै जिबि हा खामनोखौ नाय दं ताबुक आमनो आंनो कबकनाय रक जे मानसा बनत सुबादि फायसुबा फायबायदि हायाखाबा नगद दं किसु बिनि बागै प्रार्थना खायदि आं जे खबरनामा मते बिनि जेरावबो चिकिन अबयस गाय आबनो नरना आं कबकनाय आरथै जों सरकारनि तरफ फैते जे सुबाय मानसा बनत सुबानाय आं बिनि ट्राइबेल वेलफेयार डाइरेक्टर कक्साखा खोना बरनो आं बरनि फटो बा हायाखाबा जे डकुमेन्टस उखलाङै साबमिट खायनाय बरं गार्जेन उखलाङैनो आं जे सरकारि प्रशासनिक भाबे যতটুক जों सुबाय माने हायाखाबा जों पार्टिनि थाखाय जेसे सुबाय माने जों सुबाय दिनै बरनो आबो आबनि सगरो खबर नायमोन अरबो बरनो आत्मीय स्वजन दङ जेहेतु गतना बरबो दङ मातो